हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सोमोन्दै नेसनेल इउटुब चेनेलाव गिबि बरगायाव। लोगोफोर, दिनै आङो दिप्लाय बिलाव दंफैयो, नोंथांमोना देखायगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम। नै ओरै देखायहरगोन लकेसनखौ, नोगोर बरिया। आं दा बेक साइडजों देखायहरनोसै आरो, नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर, नायदो बेसेबांबा मोजां आरोना, जायगाफ्रा बिराद मोजां आरोना। हाजो ओरैनो बिल दैया बेनो बोनानै देखायनांगौ र'। बै बिबार बारलाबायनायखौ नोंथांमोना नायबानो जाबायना। ओरै नै न'खौ लुगासिनो दासो, फोसाबगासिनो आरोना दासो जायगाफोरखौ, बिराद मोजाङानो। ओइखैबो मोजां मोजांथार जायगाफ्रा। जायगाफ्राथ' गावनो आन्था मोजाङानो, नोंथांमोना फैनानै नायदो आरोना खेबसे। नोंथांमोना फैनानै नायोब्ला मोनथिगोन माबायदि मोजां। आंथ' मोजांखौनो मोनदों, नोंथांमोना माबायदि मोनगोन जायगाखौबा। आं बेरायनानै जोबोद मोजां मोनदों आरोना। स' लोगोफोर, भिउखौ नायलांबाय थादो आरोना जोबजासे, बिराद मोजां जायगा। नोंथांमोना जोबजासे नाय आरो लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना आरो नोंथांनि लोगोफोरनो हाजासे शेयार खालामनानै होदो। बेयावबो मोजां मोजां आरोना, अन्थाइ जाबनानै एसे कालार फुनना होदों। आरो बैयो ब्रिज, मा होनो बिदिखौ, मा ब्रिज होनो र', ब्रिज बानायदों आरोना। इयो बिराद मोजां आरोना ब्रिजआ। दा गोजौनिफ्राय खेबना हर देखायगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे। नोंथांमोना भिउखौ माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहर आरोना लोगोफोर। नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालाम, माबायदि मोनदों बिथांमोना बुंथों। स' नोंथांमोना जोबजासेल' नायलांदो भिडिअखौ। थ' थांबाय थानोसै जायगासिम, माबारै नायलांबाय थानोसै, नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै बेसि गुवार बे जायगाया आरो बेसि मोजां, नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै भिडिअखौ जोबजासे। थुदो बिदिबा दाना। जों दा दालांनिफ्राय गोजाननि भिउखौ देखायहरबाय थाबाय आरोना। नोंथांमोना दालांनिफ्राय नायदो भिउआ माबोरै, नोंथांमोना देखायगासिनो बेसेबांबा मोजां। नोंथांमोननो बे दालांखौ देखायबाय, दालाङाव माबायदि नोंथांमोना नायनानै खोन्थाहरदो कमेन्टआव। होदों दा गोजौआव दंफैयो नै लोगोफोर। गोजौनिफ्राय भिउफोरखौ नाहरदो बरियाखा आरोना। स' लोगोफोर, बेयाव नोगोद माइक दामलाबायदों ना, बेनि थाखाय आङो बिनि मा होनो साउन्डखौ होनो हायाखै आरोना। बिनि साउन्डखौ मानो होनोबा बिनि साउन्डआ बिराद माइक दामनाय, पिकनिक जाफैदोंना, बिराद मानसि पिकनिक जाफैयो, बेनि थाखायनो आं बिनि साउन्ड जालाबायनायखाय नोंथांमोननो होआसै आरोना बिनि साउन्ड बुंनायफोरखौ। स' नै नोंथांमोनहा नै गथ' गथ' गेलेग्रा हैलां मैलांबो बानायनानै दोनदों आरोना। बैयाव मोनसे गाखोग्रा दंबावोमोन बैखै नुहुरनायाव, ओमफ्राय दा जाला आरोना बे गाखोग्राया, गाज्रि जाबाय, बानायफिनासै। बेयाव बानायफिनबा मानसिफ्रा बिराद मोजां जागोन आरोना, बारा साजायफिनासै आरोना, माखौबा फाहामफिनासै। फाहामफिनबा बिराद मोजां जागोन, दाबो बिथांमोना फाहामफिनगोन होननानै आं आसा खालामबाय। फाहामफिनोबा बे जायगायाव बिराद मोजां जागोन आरोना, जायगा जायगा बिराद मोजाङैनो दङ दाबो। ओमफ्राय जुदि बेखौ फाहामफिनबावोबा बिथांमोना बिराद मोजां जागोन आरोना, फाहामफिननो हायोब्ला आरोना। मा होनो आं फाहामफिनगोन होनना आसा खालामबाय आरोना। बेयावथ' मेरला गेलेग्रा दं, ओमफ्राय गेलेग्रा बानायबावबा मोजां जागोन आरो, बेसेबां हायो गेलेग्रा बानायनांगोन, गेलेनो गथ' गथ'बो थांगोन ना। बेयाव बिराद मानसिफोर दंफैयो आरोना, पिकनिक जानो फैदों बिदिनो, अबेबा स्कुलनि सोरबा सोरबा गामिनि खोमा बिदिबा ज' खांनानै जाफैनाय पिकनिक जानाया बांसिन आरोना। बेयाव पिकनिक जाग्रा जायगा बांसिन दङ, ओमफ्राय बेरायग्राबो एसे दङ, बेरायग्रायाबो, ओमफ्राय पिकनिक जाग्राफ्रा बिराद दंफैयो। ओइसोरो नुहुरनाया बे अबे स्कुलनिफ्राय फैदोंमोनथाय आं सोंनो बावबाय आरोना। बिथांमोना स्कुलनिफ्राय फैदों। आरो ओरै जायगा दं आरोना, बेयाव जायगा बिराद मोजां आरोना, लामाफ्राथ' मोजाङैनो गासैबो इथा जाबनाय गोजाखा। स' लोगोफोर, नोंथांमोना खेबसे फैनानै नायदो ना मा होनो, नोंथांमोना खेबसे फैनानै नायदो माबायदि जायगाया। नोंथांमोना जुदि थांफेराखैबा आरोना फैदो। लोगोफोर जों दा बेरायखांबाय, ओमफ्राय जों दा न'आव थांसै। मेंबायबो बिरादनो जायगायाव बेरायनानै, बिराद मोजां आरोना जायगाया। नोंथांमोना खेबसे बेरायनानै नायफैदो जायगाखौ, स' नोंथांमोनाबो गोजोननाय मोनगोन। आरो एसे बेरायनानै लाइफआ एसे मोजां जायो आरोना, एसे बेरायनानै लाखानांगौ। दा बिराद मोजां मोनदों आरोना जों बेरायनो फैनानै, आरो बेरायनो मोननानै बिराद मोजां मोनदों, जायगाया बिराद मोजाङानो। स' लोगोफोर भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव।